आइ ओंखामा जाबायना? औ फिसा र' लांगौ। दे थाब थालाबो। नैबेयाव लाबोदो आयै। है माथो कारेन्टबो गैया। है दिगदारलै गरमफ्राव। उफ मा जाबावगोन माथो बोथोरानो। न' फिसा ओंखामा। दे आयै। आफाया सिखाराखै नामा आयै? ओहो सिखाराखै मैया हराव थाब उन्दुआखै बियो। बहाबा लोंना फैयो न'आवसो दावराव खालामफैयो। जोंनोसो थानांसिगोन। सेर गंसे लाबोलै आयै। न' फिसा। दे नोंहाबो मोजां थांदो आरो साइकेलफोरखौ मोजां सालायना थां। लामायाव साइकेल गारिफोरखौ नायनानै दानि जुगनि गारि मटर सालायनायफोरा जोबोद होंगो दोंगोथार। मोनायाव थाब फैनो नाजा। हराव संनो जेबो ओंख्रियानो गैया। नोम्फाखौथ' मिथिखायो जेबो लामाखौनो नायजाथारा। दे आयै आं थांसै। दे फिसा थां। आइया माथो दाखोर सिबबाय दङ? औहाय दंफां लाइफां खाथिखायनो इसे बार फैबानो दाखोर जाथारो। औहाय बारखौलाय बोरै होबथानो हानो? हाब मैयालाय माथो जानाय? औहाय माथो बुंबावनो बिहामजो सानफ्रामबो बहाबा लोंना फैनानै न'आवसो दावराव दावसि खालामफैबाय थायो। औहाय आयै आफाखौ एसे बुजायदो। दाथ' फिसालायाबो देरबाय।
नुवाखै जोंहाबोलाय माथो जादों लोंनानै नांलायनाय दावराव दावसिनि थाखायनो फिसालाया न'आवनो थाला माबा बाहेराव थानानो बोराय बायदि जौ सेरेब सादा सिगारेटल' सोबथिङो औ मानसिखौबो हामनाय नुथारबाय हामा मा जानो ओंखामखौनो जायोबासो न'खरनि दावराव दावसियावनो नौ थाया बाहेराव थाना गाज्रिसो जाबाय दा नोंसाबो जोंहानि बायदि जादों आरो फिसालाखौ गाज्रि जानायनि लामाथिं आगान सुरहोनो गोनां खालामदों जोंथ' बोराय बुरै जाबाय र' बिसोरथ' बोरायाखै बुरियाखै बिसोरनि उनाव इयुन दं नाथाय दानिफ्रायनो बिसोरबो लोंब्ला जाब्ला बिसोरनि उना माबोरै जानांगौ औ बिहामजो नों थार बाथ्राखौनो बुंदों आइ आं मोनबोनायखायसो बुंदों दे होमब्लालाय आयै आं दखानावसो थांदोंमोन आलासि फैगौ बावथारबायसो दे होमबालाय बिहामजो हाबफैनायबा गय जालांनो हागौमोन हाबथ'ला दे आइ माब्लाबा फैसिगोन दे होमबालाय हाबलांलाबालाय औ दे 알레 마음을 치고 아우 저 살레들 놓고 아우 살레 나우 샌들 आरोबाव लोंना फैलायबाय न'खरानो गोजोन गैला नोंनि थाखायनो ओंखामा जाफैद' 나가 왜 화내 न' ओंखामा फिसाला खामायनाय ओंखाम बे ओंखामखौ जानायखायनोथ' आं मानसिफोरजों बुंजानाय जाबाय I am गब्ला बरुवा जों बे ओंखामखौ नों मानो बेबायदि ओंखामालाय मा दाय मावखो नोंसोर था आयै बे ओंखामखौ सोर गारा नोम्फाया गारदों फिसा जौ फेना फैदों मा आफा नों बे ओंखामखौ मानो गारा ओंखारबा बायराव मा देरग'नायखाय दमनो फैदों नोम्फाखौ मा बुंनायखाय दमनाय जादों आफा नों आंनि खस्थ'खौ एसे बुजिला नामा नोंसोरखौ जाहोनो थाखायनो सानफ्रामबो सान्दुं अखा नांथाबनानैब्लाबो लाबोना होफैयो आरो नों दा बेखौबो गारो नोंनि बोराय बैसोनि थाखायनो लेखा फरा गारनानैब्लाबो हाजिरा मावनो थाङो आं मिथिगौ नों आंहा मा खहा जादों नोंनि थाखायनो आं दिनै फरायनो मोनदियासै जाहोनो लोंहोनो फरायहोनो हायाब्ला मानि थाखाय नांगौ
आं जोबोद दुखु मोनदों आफा बे ओंखामखौ गारनायनि थाखाय नाथाय गोसोआव लाखि जेब्ला आं गोमालांगोन अब्लासो बुजिगोन नों नैबे फिसालाखौ आरो बोराय बैसोआव उखैनाय मोनदोंब्ला नों बे ओंखामखौ नागिरफिननांगोन आफा सि एसेबां मिनानै फैनानैब्लाबो बे न'खराव आंहा एसेबो गोजोन गैया थांनोसै आं लामा थारैनो बहाबा जायगा मोनोब्ला थाहैसिगोन फिसा फिसा रथ' फिसा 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 दा गोजोनबाय आंनि फिसाया मा दाय मावामोन जालांबाय दिनै आंनि जिउआ लामा थारै जालांबाय दिनै आंनि जिउआ ओंथि गैयै जानांबाय दिनै आंनि नखरा ओंथि गैयै जानांबाय दिनै आंनि नखरा लामा थारै जाना